थाथ' र' मालै दे लोगो आंखौबो साइकेल सालायनो फोरोंलाय आं साइकेल सालायनोसो रोंस्राया जागोन नो दे हैद आयु होद गाखोन रालाय नों मालायखौ सालायलाङो खार दिजाखै आं खिथिनो ओरै ला आखाइखौ ओरै हम बेनिफ्राय आथिंखौ ओरै खालामना हो बिनिफ्राय सलायदो दे आथिंखौ दिखांग्रोदो दे आं हमनानै नारना होगोन गोलैगोन दै लोगो मोजां हम हेलौ मा जागोन दे हाब सासेलाय मा हांखोलै ओइ लोगो ब्रेक हमना ओइ लोगो जोलि गोलैसिगोन आइदैलै आइदै ओइ लोगो माहा थांखो नोङो होद लोगो र' मानो एगारनांगौ आंखौ आं फन रायलायनानैलै एगारफ्लांबाय आइदैलै आइदै साबाय मानो एगारनांगौ आंखौ नों होद अरजों होद नोंलाय मा खालामदों बेयावलाय हालाय बेवहाय जफलाय जिरायलाय आं जिरायथ'वा दे बेयावलाय मा खालामनो नागिरदों अनेक उन्दुदों आङो दाउदैनिफ्राय दाउ फिसा गफायनो नामायदों हाब बेलाय मा जाथ'ना नाय न' मा कालारनि जाय जा जासिगोन लोगो नायबायल' था नों A few moments later. जाबाय नायदो हाब आसरित हाब बेलाय मारै जाथ'ना मानसिफोरा कारजों गफायो आरो दाउ बिमा नाङो आंनिया अरजों गफायो नायबो न' औ र' मा कालार जायो जा A few moments later. जाबाय नै नायदो हाब गखाय मारबाय आं दाबो फोथायनो हायाखै आंनिया अरजों गफायो र'लै आं बिथांनि बायदि सोलोंनायनि अरजोंनो दाउसा फिसा गखायनो हायो आंबो सोलोंनायनि आसरित आंबो सोलोंनायनि आंनिया जायोना जाया मा कालार जायो जा आयौ गुदुं जाबाय माथो A few moments later. जाबाय बियो नायनोसै होद जायाखै माथो
होद मा जायाखैब्रा आंनियालाय मा जायाखै आंनियालाय आयौ गुदुङानो माथो खनसे नायबावस्रानि र' A few moments later. हा र' आरोबाव खनसे नायबावस्रानि मा कालार जायो जा हाब आंनियालाय मा जामाराखै बिनियालाय जादोंमोन माथो दावदैयासो गला नामा हाब आंनियालाय मा जामाराखै बिनियालाय जादोंमोन माथो दावदैयासो गलादां र' सेफायना नायनि हा दावदैयालाय मोजांसोमोन माथो आंनियालाय दाउसा फिसा जायासै माथो आसरित बिथांनियालाय मा दाउसा फिसा ओंखारलायनाय जायनि सिगाङावनो खुदैया सौग्रोबायलै बा मासे टेस्टिलै बेयावलाय लोगोआलाय मा जादोंलै मा जादोंलै लोगो ओइ नै पकरा जादों लोगो पकरा चिकेन पकरा जिराय सेयाराव औ जिरायगोन दे गोथावलै मा मोनसेबो जासियालै लोगोआलाय गोथावखालै गोबावनि उनाव दिनैसो मोनजादों खुदै मननानै रानायलांसिगोन नामालै आंहालाय आसरित मा मोनसेबो जासिया लोगोआलाय जागोन रदि दाजा गावआनो जाजोबसिगोनसो खोमा र' दा जासो होनबावदों आंखो गोथाव जोबोद मोजां मोनो आं जानो हाब मासे गोरा आइदै हैद मा दल थाखो बेले गैला नामालै